गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। हा फाननाय आरो बायनाया बिटिआरआव माब्लाबाबो बन्द जाया होनना बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ रोखा खालामनानै होदों। साननै सिगाङाव बिटिआरआव सिथा नामजारिखौ बन्द खालामनानै होदोंमोन। बे बन्द खालामनानै होनायनि सोमोन्दै बुंदों। सिथा नामजारियाव गोबां बेले-बेजे जादोंमोन। आगोलाव गोबां जेंनाफोर नुजाथिनायाव गसर बायदिफोरबो होनायबो जादोंमोन। बेनिखायनो बन्द खालामनाय जादों। नाथाय बिटिआरआव हा बायनाय आरो फाननाया बन्द जाया। जायफोर आयेन दं बेफोर आयेन बादिनो हा बायनाया फाननायाबो सोलिबाय थागोन। बेखायनो बेफोर आयदाखौ लानानै सावरायनांगौनि गोनांथि गैया होननानै रोखा खालामनानै होदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। आरो बुंबावोदि सिथा बहिनि दिना गैलिया होननानै गासिबो डिजिटाइज जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो बेनि नोगोरारिफोरा हानि सोमोन्दै मिथिनो थाखाय सोरनोबा रां होनानै नामजारि खालामनो नांलिया होननानैबो बुङो। आरो लोगोसे आसामनि बसुन्दारी बादिनो बिटिसिआवबो थाबैनो बैसोमुथि मुंनि बेबस्था जानो थांगासिनो होननानैबो फोरमायबावो खौरांगिरिफोरनि सिगाङाव। बेनिखायनो बे आयदाफोरखौ लानानै बर' राजखान्थि खालामनाया मोजां जायाखै होननानै बुंनानै एसेबां सान हानि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नाजानाया जादों होननानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुङो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावथियाव बारग' एनडिएफबिफोरा मोनब्रै हानजाजों खौसेयै गोरोबलायना रिहाबिलिटेसननि जेंना आरो केसफोरनि जेंनानि सायाव आथिखालनि सोलिफु सरकारखौ थाबैनो बे जेंनाफोरखौ सुस्रांना होनो खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआर सरकारनिसिम गोख्रों दाबि दैखांदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों, सान्थि सुक्तिया जुदि जानानै फैबायबा जोंनो सान्थि एबा गोजोनखौ नांगौ आरो गोजोनै थांनानै थानो मोननांगोन। गोजोनै न'खर दानोबा जोंनो रिहाबिलिटेसनखौ नांगोन। मानो होननानै बुङोब्ला एनडिएफबि हिसाबै जोंहा जेबो गैया। सोरबा एनडिएफबिआव थानानै जौगानो हादों, नाथाय सोरबाया हा हु धोन दौलत गासिबो जोबस्रांलांजोबदों होननानै बारग' एनडिएफबिआ बुंदों। जोंहा धोन सम्पति गासिबो सिलिंखार जाजोबनाय हिसाबै गोसोआव एसेबाबो खामखांनाय फैयो। दिनैनि दिनाव माखासेयाल' मानसि जानानै गुबुन माखासेया मा गोजोननाय थानो। बेनिखायनो गासिबो समान मोनथायखौ मोननांगोन। बारग' एनडिएफबि हिसाबै जा मोननांगौ बैफोर मोननांगौखौ बारग' एनडिएफबिफोरा सरकारनिसिम दाबि खालामदों। जेब्लासिम जोंनि मोनथायखौ मोना अब्लासिम जों सिरियै थानाय नङा होननानै बारग' एनडिएफबिफोरा गोख्रों रावजों बुंथिबावो। आलफानि सासे केडारनि गोथै देहा बोखांनो हादों। भारत म्यानमार सिमा अरुणाचल प्रदेशनि तिराप जिल्लायाव आलफानि केडार पलाश मराननि गोथै देहाखौ बोखांनो हानाय जादों, जाय म्यानमार केम्पनिफ्राय खारखोमादोंमोन। बिथाङा गुबै आसामनि तिनसुकिया जिल्लानि थागिबिमोन। थांनाय 2021 मायथाइयावनो आलफायाव आखाइ हमहैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय केम्पआव माखासे जेंना मोननायनि थाखाय साब्रै आलफानि केडारफोरा केम्पनिफ्राय खारखोमादोंमोन। मुङा फारियै मिन्टु मरान, पलाश मरान, महन्त बरुवा आरो सिमांशु बहिया होननानै मिथिनो मोननाय जादों। साब्रैनि गेजेराव साथामा आर्मि आरो पुलिसनि सेराव आखाइ दैखांफैखाबायमोन। नाथाय पलाश मरानाल' गोमानानै थादोंमोन। बिथांनि गोथै देहाखौबो तिराप जिल्लानिफ्राय रैखाथि हान्जाया बोखांनो हाबाय आरो न'खरनि सुबुंफोरनो मिथिहोनायाव न'खरनि सुबुंफोरा पलाश मराननि गोथै देहाखौ मोननायनि जायगायाव नुजाथिहैनानै बिथांनि गोथै देहाखौ तिनसुकिया फारसे लाबोफिनबाय। मिथिनाय बादिब्ला पलाश मरानखौ उखैनायनि थाखायनो थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।